हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। ससे खालामो बयबो मोजाङै दं, आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। लोगोफोर, थाम्बनेइलाव नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ मा जागोन। माने जोंहा दिनै आइ फैदों आरोना लोगोफोर। जोंहा आइया माने आदैमोनजों फैफादों आरोना। जोंहा आदैया माने गावनि फिसालाखौ जोंनि बरमायावनो कलेजाव फरायहोसिगोन आरोना लोगोफोर। दा बिनि दाख्लैनो एडमिसन खालामदोंमोन, दायो ओमफ्राय कलेजा खुलिबाय नामा, ओमफ्राय बेखायनो हस्टेलाव दोनफैबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेखायनो आंबो आइखौ लिंहरफाबाय आरोना आलासि जानो जोंनाव लोगोफोर, जोंहानि बरमायावनोखा नालाय। ओमफ्राय दायो नायलांबाय थादो लोगोफोर, आं दिनै नोंथांमोनजों मा मा शेयार खालामनो हायो नोंथांमोनजों बेखौनो आं एसे भिडिअ लानानै फैबाय आरोना। नोंथांमोना नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो लोगोफोर। थ'दो बिदिब्ला लोगोफोर, आंजों लोगोसे अमा गोरानजों सबायजों अमा गोरान एवदों बेयाव, ओमफ्राय सबायखौ दहाय कुकाराव रुनानै लाखादों। ओइ दुस्ट' मा खाथिं हैलायखो? ओइ दुस्ट', नै आबैया मैथा सायदों। आइदै बेदर जाबाय हनै। ना आबैया मैथा सायदों ना, आबैया मैथा सायदों। फैदो फै, ओरै फै। गासो खेबसिगोन दा भिडिअ'आबो। हो? जोंहा माने आइया मोनफैबायबो आरोना लोगोफोर। आइखौहाय दोनलांनानै बिसोर माने हस्टेलाव राजाखौ दोनहैबाय आरोना। राजाखौथ' दोनहैया, बिदिनो बिसिना जगार माबा माबि हस्टेलाव थानाय माबा बुस्थु बायनांगौ नालाय बिसोर बायहैबाय आरोना आइखौ दोनलांनानै लोगोफोर। नै बिथिंजाय आब'आ बयलार एवगासिनो, नाखौबो एवखांबाय आरोना। ओमफ्राय आइया मैथा सायगासिनो, ओमफ्राय आङो न' सिङावहाय सबायजों अमाजों संगासिनो। ओमफ्राय नैबे बानलुखौबो आइया लाबोदों आरोना लोगोफोर। नै ओमफ्राय नै मामिया जि मोजां उन्दुबाय आरोना आइजों बाजानानै लोगोफोर। उन्दुनो ओंखारखाबायमोन माया। उन्दुनो ओंखारखाबाय दहाय सिजायदोंमोन। हालदै होथ'वाखै र', गोदौग्रोथों। बेखौ आइया लाबोदों आरोना। नैबेखौ मा होनोमोनलाय, बुथुवा ना माबा होनोमोनलाय बेखौ, बुथुवा ओमफ्राय लाइ लागायनाय बेयो। नै एवनोसै आरोना, ओमफ्राय लाइ गोजा दंबावो खोमा, बुथुवाखौ एवनोसै आरोना दा आइ लाबोनाय। नै बेखौ एवनोसै, सबाय जहला आथिंजाय एवनोसै। सबाय अमा बेदर जानोसै आंना। सासे मिरामिस जाग्रा दङ नामानो, ओमफ्राय बेनो दालि संसै, पनिर संनोसै। एसे गोथाव मोदोमखाबाय बे सबायाबो। खारै होनाय नालाय अर बुरजा होबाबो गोदौफावो, ओंखायनो फिसा होनानै गोदौ होबाय थाबाय आङो। मैद्रुआबो जाबाय, दालिखौ जानोसै जाबाय। ओमफ्राय दायो दोनजाय पनिर लाबोसिगोन। पनिरखौ माजों संनाय जायो, आलुजोंसो होनानै संसै पनिरखौ। मिरामिस जाग्रा दं नालाय सासे। ओमफ्राय नै लोगोफोर, नैबे सबाय बिमायाबो आइयानो लाबोदों आरोना, जोंहा न'निनो नामानो। नै फ्रिजआव दोनजोब्बाय आरोना, नङाबा गाज्रि जागोन नालाय, एफा जाख'नोबो हानाय नङा। ओंखायनो फ्रिजआव सोनानै दोनजोब्बाय आरोना। नै लोगोफोर, ओमफ्रायो सबाय बिमा लाबोदों, ओमफ्राय मैथा बांगाल लाबोदों लोगोफोर। आं मैथा बांगालखौ बिराद गोथाव मोनो, बेखायनो आइनाव बिहरफादों आरोना आङो। ओमफ्राय नैबेबो लाइ ना मुलाथाय लोगोफोर, नैबेबो दंबावो आरोना। माखासेखौथ' दहाय एवबाय, नैबे दंबावो आरोना मैद्रुआ लोगोफोर। ओमफ्राय जाहैबाय नैबे मैथा बांगाल लोगोफोर, ओमफ्राय नैबे जाहैबाय जोगोनार बिजौ आरोना। ओमफ्राय लोगोफोर, आंना नैबे खाफालाव बे मुसुगुराव बिराद सानाय जादों आरोना। ओइदिनखालि बिराद सागासिनो लोगोफोर, खुनुरुखुमसो ओंखाम ओंख्रि संगासिनो आङो लोगोफोर, सानाया हाखाला आरोना। नै मैथाजों नाजों संबाय आरोना लोगोफोर। मैथाजों नाजोंआबो मोनबायानो लोगोफोर। नै ओमफ्राय आं दायो दालि जानबावनोसै आरोना। नै मिरामिस सासे दं नालाय, दायो आङो दालि जानबाय आरोना लोगोफोर। नै दायो बयलाराबो मोनबाय, गासिबो मोनजोब्बाय ओंखाम ओंख्रिया लोगोफोर। आं दायो मोनखांजोब्बायानो। ओमफ्राय नै मोनखांनानै आङो सानाया हाथारला आरोना लोगोफोर। आं आइजों ओमफ्राय मलम नाजागुलायबाय नै लोगोफोर। बिमाजों बिदि गोदोहायसो सिख्लायावसो नाजानो मोनोमोन। आइया आंखौ जि खानाय खाननानै होयोमोन लोगोफोर, कपि माबा माबि थायो नालाय खर' एरख'ना होसोयोमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै दिनैसो लोगो मोनबाय, आंहा खाफाल नाजानो मोनबाय लोगोफोर। दे मोजाङै ना। मा
नै ओमफ्राय मामिया आइया लालायबाय आरोना लोगोफोर आइयाबो बाबाय थानो हाया नालाय ओमफ्राय नै दायो बिबै सासेया बामलायबाय अन्थावथावनि फिसाया जि मोजां उन्दुदों नै लोगोफोर ओंखाम ओंख्रियाबो मोनजोब्बाय ओमफ्राय दायो आलासि माखासेया फैथ'वाखै आरोना खामानि जोबाखै नामानो जि गोलाव नुखादों लावदांखि ओइ ओरै नाहरलाय ओइ ओरै नाहरलाय सोनो दे फट' खेबनो दे ओरै था दे सोनो दे ओरै दे फट' खेबबा मारै थायोमोनलाय हाथाया मारै थायोमोनलाय फट' खेबबा आयु खुगायासो लाहैबाय आखायासो ओरै थायो नामालाय ओरै थालाय ओमफ्राय हाथाया फट' खेबबा मारै थायोमोनलाय ओरै देलाय खिथिलाय हाथाया दे आलु अनला ओंख्रिजों आलुजों खारै ओंख्रि होबाथाय सुरुबदावलायो आलु एसे जानोसैलाय दे सानैफोर नालाय फट' खेबदो आङो जाबाय दे फट' खेबदो आङो पादों खोमा ओमफ्रायो नोंहा पनिर एवदों बेरना होलाय खनसे पनिर एवग्राया आइ लाबोदों दानि गेन्द्राया मिरामिस जाग्रानो पनिरखौ एवफैबाय होलै मा होबावखो रुनानैसो लाखालायदों माबायदि आइटेमाव संगोन बेलाय ओमफ्राय दै होनानै पनिरखौ होनोसै नै ओमफ्राय आलासिफोरनोबो ओंखाम जाहोनोसै दायो खुरखांजोब्बाय लोगोफोर जादो आलासिफोरा बेदर लाबाय आङो थालांदो गाबोन फुङाव थांनो हागोन 6टायाव आइनो दाख्लैनिफ्रायनो फन हरनायाव थालाङा होनबाय थादो बबेयाव मोनो थाथारा बियो टाउनाव थानो बायोनो बेखौ जैनो थांसै थांबा थांनाय बैखौबो आबैखौ आलासिखौ दे आबैखौ खुलुमदो दे आबौखौ आथाखौबो लाजिदों मेथाइखौसो सोरखौथो जोंगोन हामा मामि मामाया लानोसैनो मामायाबो बेनोसै दुस्थ'आ आटाखौ दे मामाखौबो थां मामाखौबो आबैखौबो खुलुमबावसैनो दिनै फारसेल' दांदों फारनैबो दाङोमोनलाय
Mamiखौसो होयो ना ओइ मामिखौ मामियालाय अबे मामिया आयौ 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 आंनि फिसा हिन्जाव आयै आं गावखौ खर' बिलिरग्राफाय आंखौ बिसिना बिलिरलाङो ओरै मामा होन मामा होननाय मामि मामा होनलाय मामा आरो फैबावसै दे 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 मामि आबैमोनजों थाइफा गेजेराव दे फट' खेबनो दे आङो फट' खेबनो दे नाहर दे सुनो नाहरनै खावलाय हन दे खावलाय दे आइया मुल' नाहरब्रा मामिखौलाय जाबाय दे अ दे आजा दे दे जागोन दे दे बियानि बियानि नोंस्रा दे नागिरबाय थादों नै ओमफ्राय दायो आजाखौ हस्टेलाव दोनहैसिगोन आरोना बेनिफ्राय ओमफ्राय आइमोना डाइरेक्ट थांखासिगोन ओमफ्राय जोङो आइखौ हर लाखिनो नागिरदोंमोन आरोना आइया थानो नागिरथारा आरोना बिसोर माने गामियाव थाबाय थाग्रा नालाय जोंनि बे टाउनाव थानो बायो जाहैदों आइया ओमफ्राय थाथारा जाहैदों ओमफ्राय थांफागोन ओमफ्राय ओइसानि गारियाव माने सियार सोदोंमोन आरोना जायगाया थोजोबैखाय माने जोंहानि गारियाव थांनो नागिरबाय आरोना जोंबो माने दोननांगोन आरोना लोगोफोर राजाखौ आंबो नायनो नागिरदों आरोना ओमफ्राय दा जोंनि गारियाव खावसे थांसिगोन आरोना इसिनि गारियाव माने सियार सोबाय नालाय जिरायजाला ओमफ्राय जोंनियाव खावसे थांसै आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंबो दोनलांसै ओमफ्राय बिसोरो डाइरेक्ट थांखासिगोन नामानो खांबाय औ सियार सोदोंना इसानिया फुलाया लामायानो गाज्रिथार मोनबायबो नामा ओइ गारि गुफुर थानो बाबाया बिदिनो फैनांगौ होमबा ना मोनफैबाय दायो जों मोनहैबायमोन आरोना ओमफ्राय मोननानै राजाखौ दोननानै फैफिनबाय आं भिडिअ लायासै आरोना नै लोगोफोर जोङो दायो न'आव फैफिनबाय ओमफ्राय आइमोना उनाव दंमोन आरोना बिसोरो डाइरेक्ट थांसिगोन ओमफ्राय जोंनाव हाबलाय नंला आरोना लोगोफोर बिसोरो गारि गुफुरानो नै लोगोफोर बै आइमोननि गारिया ओमफ्राय थांसिगोन आरोना बिसोरो नै स' लोगोफोर आलासियाबो थांबाय आं बेखिनियावनो भिडिअखौबो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय लोगोफोर